थांनाय हराव जानानै थांनाय जाथाया जोबोद दुखुनांथाव मानोना जों मनरन्जन सारजों मबिलाइस खालामनो थांदोंमोन बेयाव एसे हर थौबोदों बेनिफ्राय सारा सिगांग्रोदों एसे जों एसे लेट जादों ओमफ्राय लेट जानायाव जों सातखान गारिया लेट जादों आरो दा सातखान गारिया खनसेनो मोखाङाव बबेनिफ्राय फैखो बिसोरो खनसेनो एटेक खालामनानै जोंखौ बुख्रुबदों गंगार दावखंआव माबायदि एटेक खालामा खनसेनो गारि मोखां बिसिनि गावसिनि गारिखौ मोखाङाव दोनथेनानै खनसेनो माने रड बायदिसिना जेंना मुवा लानानै बिसोर खनसेनो ओंखारदों आरो ओंखारनायनि उनाव खनसे गारि बुख्रुबबाय जोंखौ माने ओंखारस्लाबनो हायाखै जोङो माने खारजोबनांबाय मानसिफोरखौ सिनायो नामा मानसिफोरखौ कय एकजन पाब्लिक माबा गामि एरियानि मानसिफोरखौ सिनायो बबेबा राजखान्थि दोलो लोब्बा दङ बिसोरो इउपिपिएलनि मुंफोरखौ बुंनो हागोन नामा मुंफोरखौ बुंनो हागोन मा मा मुं मुङा माने बिनिफ्रायनो सिगां मानसिफ्रा बेयावनो खामानि मावखायो माखासे मानसिया ओमफ्राय कयेक दिन सिगां बिनिफ्राय ओंखारलांदों बिसोरो जाबाय फेले होननानै आं मिथियो आरो सासेखौ गेवलां होननानै मिथियो पुलिस प्रसासनाव माबाफोर एफआइआरफोर होनाय जाबाय नामा एफआइआरथ' जों अलरेडि होखानाय जाबाय एफआइआर होखांनायनि उनाव प्रसासनखौ मा खालामनांगौ प्रसासनाव आं बेखौनो खावलायोदि माने आयेन बायदि आयेन गठन माबा गोख्रोङैनो एक्सन लानांगौ